हेलौ लोगोफोर बयखौबो बैसागु बोथोरनि आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै बैसागु 1 तारिखनि बहुत हेपि। मैयाबो जों गामियावनो बैसागु बरायनायखौ लाखादों नालाय मोसानानै मेंग्लिखादों होमबाबो दिनै 1 तारिखखाय आं माने न'आवनो नै बाथौ हाबग्रोनानै थांनानै गामियावबो आर'ज दं नालाय बेयाव थांगोन आरो बेयावनो माने बयबो रायजो राजायानो नुजागोन। ओमफ्राय गिदिरखौ बयबो सनमान खालामगोन, उन्दैखौ अननाय जासिगोन। नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन आङो। आंजों लोगोसे आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आरो बैसागु बोथोरनि बयखौबो आङो फिन खनसेबाव आंनि गोसोनिफ्राय खुलुमहरबावबाय। बेसेबां हायो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामना हो, अननानै थाब 1K बानायना होदो। आलासि फैदों जा 1 तारिखनि गिदिरफोरजों आब' आइमोनखौ खुलुमनो फैदों। आइ आफामोनखौ 1 तारिखनि दे मोजां एलिना हाय गोदान बोसोरनि आइ थाखुमाबायसो माथो दे खुलुमदो बोरो सासे थाखुमाबाय नामा राजाया गोदान बोसोरा मोजां थांनांगौ दे लेखा गोरों जाथों। दासो मोनफैदों लोगोफोर मन्दिराव। आर'ज जोब्बाय लोगोफोर। आफा इसोरनि खाथियाव बोर बिनानै गिदिरा उन्दैखौ बोर सारसिगोन, उन्दैया गिदिरनो बोर बिसिगोन। गामिनि आफादगिरि हाग्रामाया जोंनाव खुलुमफैदों। जों गामियाव क'क्राझारनिफ्राय फैनानै हाग्रामाया जोंनि मन्दिराव खुलुमफैदों। हरबानन्द हुनुवाला हाबलायबाय। एबार हेमन्त बिश्व शर्मा हाबबाय। हरबानन्द हुनुवाला जाबाय। थांलायदोलाय हरबानन्दआ। एबार प्रधान बरुवा फैबाय। भुबन बायदिसो नुयोना भुबन पेगु फैबाय एबार। जाथ'लायबाय। नोंखौ सोरबायदि नुयो? प्रमद बर' फैबाय एबार। प्रमद बर'खौ नुदों।
एबार प्रमदफोराव खुलुमलायबाय खुलुमदो एबार फमिला रानिजों सोर सासेया इला रानि लोगोफोर आर'जआ जोब्बाय ओमफ्राय दा गिदिरखौ उन्दैया खुलुमगोन गिदिरा उन्दैखौबो सासे हरगोन आरो बेखौ जों गोदोनिफ्रायनो मावबोबाय थाखायो दानिल' नङा Hello guys. नों फैनांगोन बाय थादों थिक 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 गाव लियासो जाबाय खोमा दा खुलुमनाय जाबाय आरोना गिदिरखौ उन्दैया खुलुमदों गिदिरा उन्दैखौ बोर सारस्रि हरबाय आरो एखेबारे लाइनानो जादिया बेबायदि जायामोन सिगां दिनै मा जाखो मोनसे सिरियेल जालाङाखै माने ओरैबायदि पुलिस ओइ र' मोजां बोर सारस्रि हर